आं बुंखाबायना बयबो बिजाथिया बयबो देरहानो थाखायसो गेलेयो ओंखायनो जुद्धआ बयजोंबो जायो रावबो जेननो होननानै राजनिति गेलेया इउपिपिएलआबो जेननो होननानै गेलेया बिपिआबो जेननो होननानै गेलेया बिजेपिआबो जेननो होननानै गेलेया ओंखायनो रावबो फेक्टर नङा होननानैबो बुंनानै लाब गैया बयजोंबो फेक्टर बयबो जुजिगोन नाथाय जुजिनायनि गेजेरजोंबो एसे भाग्यनिबो खोथा थायो खाफालनिबो खोथा दं भगबाननि आशीर्बादबो नांगौ ओरैनो आं देरहागोन होननानै लाबाय थाबा जाया बुजिबायना भगबाननि आशीर्बाद नांगौ खाफालबो नांगौ रायजो राजाफोरनिबो अननाय नांगौ रावबो केन्डिडेटआ गावखौ जेनगोन होननानै लाया ओंखायनो आं दा बुंदों पेनाल्टिबाबो आं देरहागोन गरसेयाव दा आं बेखौल'सो बुंदों नंगौना नङा माबादि मोनदों गोसोआव फिन खेबसेबाव नोंथाङा केन्डिडेट महरै दिनै भटखौ गावनि भटखौ सोनानै लाबाय आंथ' मोजां मोनदों गोसोखौ मानो मोजां मोना जानो सबसे मोजां गोजोननाया बेनो खुनु दावराव दावसि गैया बयबो अफिसा खाथि खाथि थालायदों खुनु दावराव दावसि गैया खिन्थु जों जेलाना प्रथम इलेक्सन गेलेनाय बिटिसिआवबो बुलायनायानो हिसाब गैयामोन अफिसबो खुलायलायनो हाया गावजों गावबो बुलायलायो न' बुसिलायो दिनै बे परिस्थितिया गैला बेखौ सोर लाबोनो बिजेपि सरकार बेखौ बुजिनानै गुबुन हारिफ्रा गासिबो 80% 85 भट होगोन बुजिबायना भट सोनाया दाहाय बेलासिनि 4 रिंगासिम सोलिबाय थागोन बनरगाव समस्तिनि रायजो राजाफोरनिसिम सासे बिजाथि आङो बिजाथि हिसाबै बनरगावनि रायजो राजाफोरखौ बयबो सान्थिपुरनै भटखौ होनांगौ बा गावजों गाव नांलाय खमलाय जानो नाङा नांगौबा खेलायलाय दिनैहाय जोंनि ग्रासरुट लेभेलावसो दावराव दावसि जायो गोजौ लेभेलाव उल्थाबाबो ज' जायो रायलायलायो मिनिलायो बेबायदि जानांगौ बावदि उल्था पार्टि होननानै नोंजों रायलायै दम होलायनाय बे गाज्रि मिथिबायना नुवा नामा नोंसोर मन्थ्रिफ्रा बिराद बखिलायब्लाबो माथो आखाइ हमलायो गोदना गोबालायो बेबायदि जानो रोंनांगौ मिथिबायना बेखौनो आं खावलायो बनरगावनि रायजो राजा बिथांमोनखौ